La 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 la. Na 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 na. Hello logoफोर नोंथांमोना माबोरै दं आंथ' मोजाङै दंखाथारो एकदबारे बिराद इन्जय मानो मोसानो लुगैदों थारमाने आंनि खुसियानो जाहैबाय लोगोफोर नै आङो मोनसे टपिक मोनदों लाब्रा काटनिफ्राय अमा राजाया बिहरदों लोगोफोर पिकनिक जानो थांनो नागिरदों आङो बिनि थाखायनो बे मोख्रा टपिकखौ आंनो हरदों जोंनि बाबा अमा राजाया लोगोफोर नोंथांमोना नेथ' आं बेखौ गाननानै देखायनि स' टें टें बोलो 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 बाबा सना बोलो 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 मानि सना बोलो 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 बा बोलो बोलो मानि सना ayo माबायदि नुदों आंखौ लोगोफोर माबायदि नुदों बोल कल सुबह पनवेल निकलना गोसोम जानांगौमोन ना गोसोम मोनायखौ सुरानि दारि नुगौमोन मोख्रा टुपि गानबाय आङो दिनै मालायनि मोसानायखौबो रायलाबायो लोगोफोर मा खबर गोदान बोसोरनि सोर बेसेबां आवगायखो आरो सोर बेसेबां बुरैखो सोर बेसेबां बोरायखो लोगोफोर मोजां नुथ' आंखौ ना नोंथांमोनाथ' आंखौ अनाबो मायाबो साबस्क्राइबबो खालामना शेयारबो खालामना होआ लाइकबो होआ कमेन्टबो होआ गैया नोंथांमोनानो अनाखै नालाय आं दिनैसिमबो गोजौ थांनो हायाखै लोगोफोर बे बोसोर मोनफैलायबाय 23 मोनफैलायबाय गैया आवगायनायखाय एनिवे लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलांदो बिनिफ्राय अननानै साबस्क्राइब खालामदो बिनिफ्राय लाइक खालामदो लोगोफोर प्लिज स' लोगोफोर टाटा बाय गुड नाइट इसकी भैंस की लोड़ी है यार तू पागल है क्या अबे तू पागल तेरी माँ की चुत साड़